खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ ब्रैथि खेबनि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव बिजाथि महरै सायख'जानाय गणेश कछारीनि नुजाथिनायाव दासान्दि गोबां बिपिएफ दोलोआव जयनिं जागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। बारग' इएम गणेश कछारीया फिन बिजाथि महरै सायख'जाबावनायनि उनाव 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर फैनानै रायजो राजाफ्रा जयनिं जानायखौ बे समाव नुनो मोनबाय थानाय जादों। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कछारीया देरहासार जानाया रोखा जामारबाय नामा? बे खेबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कछारीया देरहानांगौनि थाखाय थाद'नाय गैयै सानफ्रोमबो जयनिं हाबाफारि लागासिनो दं। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कछारीनि दैदेननायाव सानफ्रोमबो इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि सोद्रोमा लोगोसे भटारफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जागासिनो दं। बेबायदिनो थांनाय सानखालिबो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय निजारगाव गामिनि सा 80निबो बांसिन इउपिपिएल दोलोनि भटार्सफोरा बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कछारीनि खामानि मावनायखौ मोजां नुनानै जयनिं जायो। नैथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसि ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि बागै। जों बयबो मिथिगौ 2025 एबा बोहैथि बोसोरनि जानो गोनां 22 सेप्तेम्बरनि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया जानो थाखाय बारा गोबाव गैलिया। थारैनो नेशनेल पार्टी बिजेपि दोलोआ बिटिसिनि गोहोखौ सेनो नाजादों नामा? थारैनो बिटिसिखौ फैबाय थानाय समफोराव दखल खालामनो थांखि लामारदों नामा बिजेपि दोलोआ? रायजो राजा नोंथांमोन साननो गोनां जानानै फैदों। रायजोनि गिबि मन्थ्रिया माखासे बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव नोंथांमोना गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन गिबि मन्थ्रिया बुंनाय बाथ्रानि सायाव। जेराव बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबां समफोरावनो बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बायदि बायदि खोथा बुंबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिथाङा मोनसे आरोबाव आलादायै बाथ्रा बुंनायखौ थांनाय माखासे सान सिगाङाव नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंदों दि बिटिसि बिसायख'थियाव बे बाराव बिजेपि दोलोआ रावजोंबो एलायन्सआव थानाय नङा आरो सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा कंग्रेस रावजोंबो एलायन्सआव थानाय नङा आरो गासै बिटिसिनि मोन 40 बियाबाव बिजेपिआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन। नाथाय बिथांमोना दासिम बिसायख'थि आयगनि फोसावनाय बायदियै बिथांमोना 25 बिजाथिखौ फोसावनानै होबाय। दा बे समाव थारैनो थोंजोङै जों नुहुरो दि बिजेपिआबो बिटिसिखौ दखल खालामनो सामलायनो दैदेननो थाखाय लामा नायगासिनो दं। नाथाय जोंनि बर'नि मोननै रिजनेल पार्टिया खौसे जायोब्ला सोर बिजेपि रावबो गादबनो हानाय नङा। बेनिखायनो खौसेथियानो पावार। नाथाय खौसे जायोब्ला लासै लासै बिटिसिखौ दखल खालामनो नाजागोन बिजेपि दोलोआ। मख'नो गोनांदि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया फैगौ 22 सेप्तेम्बराव खुंजागोन। दिनैनि समाव बिसायख'थिखौ लानानै गावबा गाव दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय दोलोनि फोसावदिंनाय जयनिं हाबाफारि बायदिखौ लागासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। जेरै बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि, एपिबि मोनफ्रोमबो दोलोआनो गोख्रोङै बिटिसि बिसायख'थिनि थाखाय साखाफारा। थारैनो बे बारनि बिटिसि बिसायख'थियाव बबे मोनसे दोलो एबा पार्टिया बांसिनै मेजरिटि लानानै एबा सिट लानानै देरहागोन? सोर सरकार दागोन? बिपिएफआबो बुंदों जोंनि सोरखारा जागोन, इउपिपिएलआबो बुंदों जोंनि सोरखारानो फैफिनगोन एबा जाफिनगोन। नाथाय रायजो राजाफ्रा बबे मोनसे दोलोखौ बांसिनै भट होनानै देरहासार खालामगोन, सोर जागोन बिटिसिनि चिफ, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। धेमाजि जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि कल्याणजित सैकियाया बृहस्पतिबार खालाराव सिलाफोथारजों सोमोन्दो थानाय मोनसे बुथारनाय केसआव चित्रा पांगी मुंनि सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननायजों लोगोसे 5,000 रांनि जुरिमाना होनायजों लोगोसे साजा होयो। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय 2022 मायथाइनि 7 आगस्ट खालाराव चित्रा पांगिंआ भक्त बाहादुर छेत्री मुंनि सासे सुबुंखौ इटा आरो लहानि गिलिर बेसादजों गाग्लोबनानै खर'आव गाज्रि बुनानै बुथारदोंमोन। जायनि जाहोनाव जाथायथिलियावनो बे सुबुंनि जिउ खहा जानायखौ लानानै ओनसोलाव दुखुनि थासारि लाबोदोंमोन। थैनाय सुबुंनि बिसि रीना पांगिं छेत्रीआ चित्रा पांगिंनि हेंथायै सिलाफोथार पुलिस थानायाव जाथायनि सोमोन्दै अजद होदोंमोन। बै समाव सिलाफोथार पुलिस थानानि नायबिजिरगिरि नवीन गगैआ जाथायनि सायाव जायगायावनो नायबिजिरो आरो लोगो लोगो चित्रा पांगिंखौ हमनानै जेलाव दैथायहरनाय जादोंमोन। बेनि उनाव धेमाजि जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि बिजिरसालियाव 3 बोसोर गोलाव बिजिरनायनि उनाव बिजिरगिरि कल्याणजित सैकियाया बुथारगिरि चित्रा पांगिंखौ इन्डियान पेनेल क'डनि 302 दफानि सिङाव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 5,000 रां जुरिमाना होयो। लोगोसे उकिल इला बरग'हाया बिजिरसालियाव रैखाथिनि थाखाय नुजाथिदों।
राहुल गान्धीनि रैखाथिखौ लानानै CRPFआ सानदों। Z+नि सिकिउरिटियाव थानाय समाव रावखौबो मिथिहोआलासे 6 खेब गुबुन हादोराव दावबायनायनि उनाव CRPFनिफ्राय कंग्रेस आफादगिरि मल्लिकार्जुन खड़गेसिम गांसे लाइजाम दैथायहरनाय जादों। बे बाथ्राखौ लानानै राहुल गान्धीनिसिम गांसे लाइजामखौ दैथायहरनाय जाबावदों। बे लाइजामाव CRPFआ राहुल गान्धीनि सायाव सिकिउरिटि नेमखान्थिखौ सिमफायनाय आरो रैखाथिजों गोरोबथा खालामनायनि अजद दिखांनाय जादों। 10 सेप्तेम्बर खालाराव हरनाय लाइजामाव CRPFआ फोरमायदों दि राहुल गान्धीआ गावनि Z+ सिकिउरिटिनि नेमफोरखौ मानिनायाव फेलें जादों। CRPFआ अजद होदों दि बिथाङा सिगांनिफ्रायनो बियो बुकआव मख'नाय नेमखान्थिफोरखौ सिमफायदों। लाइजामाव राहुल गान्धीनि हेंथायै जिंगासिनायजों लोगोसे बुंनाय जाबावदों दि नेमखान्थि बादियै जायखिजाया सुबुङा Z+ सिकिउरिटि होनाय जायोब्ला जायखिजाया गुबुन हादोराव दावबायनायनि खमैबो 15 सान सिगाङावनो होनाय साफ्रोमबो सिकिउरिटि हान्जानो नेमखान्थि बादियै मिथिहोनो नांगोन। LS प्रडाक्शनजों दिहुनजानाय जिनाहारि सावथुनखौ बेखेवना होबाय बारग' फोरोंगिरि बिनन्द सोरगियारिया। लकिश्री सोरगियारिनि प्रडिउस खालामनायाव प्रबिन बर'नि लिरनाय स्ट'री स्क्रिप्टजों दिहुनजानाय जिनाहारि सावथुना मोगथां महर मोनबाय। बे सावथुनाव अलं बरगयारी, प्रबिन गयारी, मिजिं सोरां बर', प्रियंका बसुमतारी, कनकसा बर', लकिश्री सोरगियारी लोगोसे गोबां गोदान गोजाम महरगिरिफोरनि एक्टिं खालामनायजों दिहुनजानाय जिनाहारि सावथुना बेखेवजाबाय। दा बे समाव सावथुन दिहुनगिरि नोंथांमोना गाव गावनि ओनसोलाव जिनाहारि सावथुनखौ दिन्थिफुंनो सानदोंब्ला जानबुं नम्बर 9395275505 आव आबुङै थोंजोङै फोनांजाब खालामनानै लानो हागोन। नेपालाव जानाय बादि गिख्रंथाव जाथाय बायदि मैया फ्रान्सआवबो सोरखारनि हेंथा हस्रिखावदों, जेराव रोजा रोजा सुबुंफ्रा ब्लक एभ्रिथिं मुंनि मोनसे सानथायखौ लानानै सोमावसारनाय जादों। सोमावसारगिरिफ्रा पुलिसजों मोगा-मोगि जादोंमोन, जेराव लामाफोरखौ होबथादोंमोन आरो पेरिस, लियन आरो मार्सेल बायदि गाहाय नोगोरफोराव अर फोजोंदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला फ्राय सा 300 सो सोमावसारगिरि खाजानायनि खौरां मोननाय जादों। मानोना सोमावसारगिरिफ्रा हादोरगिरि इमानुएल मेक्रन आरो बिथांनि खुंथायनि फारसे सुबुंफोरनि गोजोननाय गैयै दिन्थिदोंमोन। हादोरनाङैनो सा 200 सो सुबुंफोरखौ फिन आरोबाव खानानै दोनबावनाय जादों, जेराव जायगानि सम बादियै 9 रिंगासिम पेरिसावनो सा 75 सुबुंखौ हमनाय जादों। बेनि उनाव गुबुन गुबुन जायगायावबो सुबुंफोरखौ हमनाय जादों। रेनेसाव गंसे बासखौ सावनाय जादों आरो मोब्लिब लाइनाव खहा जानायनि जाहोनाव खोला-सोनाब रेल सिबिथायाबो बन्द जानो गोनां जादों। सोरखारा आब्रुथिखौ लाखिनो थाखाय हादोरनाङैनो 80,000 पुलिस अफिसारफोरखौ थिसननाय जादों, नाथाय सोमावसारगिरिफ्रा बेरिकेड बाहायनायाव साफ्रोमबोनि खामानिफोराव जेंना सोमजिहोनायाव जाफुंसार जानो हादों। फारसेथिं हेंथा दिन्थिफुंनायनि जाहोनाव गोबां जेंना सोमजिनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। दिल्ली पुलिसनि स्पेशेल सेलआ पाकिस्तानी ISI नि मावथिफोरनो इन्डियान सिम कार्ड जगायनायनि दायाव नेपालनि 43 बोसोर बैसोनि थागिबि प्रभात कुमार चौरासियाखौ खादों। नेपालनि वीरगन्जआव थागिरि चौरासियाखौ ISI नि सामलायगिरिफ्रा आमेरिका भिजा आरो गुबुन हादोराव जार्नालिज्म खालामनायनि मावनो खाबु होनायनि खोथा होनाय मोनसे सोराङाव फैदों। बेनि सोलायै बिथाङा सिम कार्ड होदोंमोन आरो डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेशन थामहिनबा DRDO आरो गुबुन गुबुन आर्मि इउनिटफोरखौ लाफानानै रैखाथि फसंथानफोरनि सोमोन्दै सेन्सिटिभ खारिथि बुथुमदोंमोन। चौरासियाया महाराष्ट्रनि लातुर जिल्लायाव रेजिस्टार जानाय आधार क्रेडेन्सियेलफोरखौ बाहायनानै मोन 16 भारतारि सिम कार्ड मोननो हादोंमोन। बे सिम कार्डफोरखौ नेपालाव दैथायहरदोंमोन, बेनिफ्राय पाकिस्तानाव सिखावै दैथायहरनायबो जादोंमन। बे सिम कार्डफोरनि गेजेराव 11 सिम कार्डफोरा ISI नि मावथिफोरजों सालायजानाय लाहौर, भगलपुर आरो पाकिस्ताननि गुबुन गुबुन ओनसोलफोराव वाट्सएपआव गोख्रोङै बाहायनायखौ नुनो मोनदों। दिल्ली पुलिसनि स्पेशेल सेलआ चौरासियानि खामानिफोरनि सोमोन्दै मोनसे खौरां मोनदोंमोन आरो बिथांखौ 28 आगस्त खालाराव लक्ष्मीनगरनि विजय ब्लकआव हमदोंमोन। बेनि उनाव दासिमबो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नेपालाव थासारिया दासिमबो सरासनस्रा फैयाखै। नेपालाव दिदोमथि गैयै थासारिखौ सामलायनो थाखाय आर्मिफोरा बिबान लादोंब्लाबो गुबुन गुबुन जायगाफोराव हिंसायारि जाथाय जागासिनो थानायखौ नुनो मोनदों। जोबथेसालिनिफ्राय खारखुमानाय सुबुंफोरखौ आर्मिया गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव 2 कैदिफोरनि जिउ खहा जायो। बेनि सिगां गुबुन जायगायाव दाङाबाजिनि समाव रौनियाफोरनि गुलि गावनायजों 10 कैदिफोराबो जिउ खोमानांखाबायमोन। नेपालाव थासारिखौ मोजां खालामनो थाखाय आर्मिफ्रा बिबान लानायनि उनावबो जोबथेसालिनिफ्राय कैदिफ्रा खारनो नाजादों आरो गावथारनायबो जादों। बेनि सिगां गोबां कैदिफोरा जोबथेसालिनिफ्राय खारखोमालांखांबाय। बे समावनो काठमांडुनिफ्राय खारखोमानानै सासे दुथां बांलादेशी दायनिगिरिखौ SSBआ हमनो हादों।
बिहार नेपालनि रक्सोल सीमायाव रैखाथि खामानियाव नांथाबना थानाय एसएसबीनि 47थि बेटेलियना बांलादेशनि दायनिगिरि मोहम्मद अबुल हसन तालिखौ खादों। एसएसबी बेटेलियननि कमान्डार सन्जय पाननि बायदिब्ला थांनाय सानथामनिफ्रायनो नेपालाव सोलायनाय थासारिखौ नोजोर होनानै सीमायाव पेट्रलिं बांहोनाय जादों। बुधबारनि बेलासिनि 3 रिंगासोआव सन्देहनि सायाव बिथा खालामनानै दायनिगिरि मोहम्मद अबुल हसन दालिखौ हमनाय जायो। बनरगाव बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि रबिराम ब्रह्मनि देरहानाया रोखा जाबाय। बे बाथ्राखौ बुंदों मिरु इउपिपिएलनि दैदेनगिरि हान्थिगिरि नार्जारिया। बिटिसि बिसायख'थिया खाथियाव सफैनाय लोगो लोगो दासान्दि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा दोलोखौ गोख्रों खालामनो एबा बिसायख'थियाव देरहानांगौनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै भट बिनाय आरो बायदि बायदि हाबाफारि लानायफोरा गोख्रोङै सोलिबाय थादों। बेबायदिनो थांनाय सानखालिबो मोनाबिलियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जालाङो। मिरु इउपिपिएल दोलोनि गोख्रों मावथि हान्थिगिरि नार्जारिनि दैदेननायाव 9 नं बनरगाव बियाबनि सिङाव थानाय मागुरबारि प्राइमारियाव गुबुन गुबुन दोलोनि सा 200निबो बांसिन सोद्रोमाफ्रा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव बनरगाव बिटिसि बियाबनि बिजाथि रबिराम ब्रह्मनि नुजाथिनायाव जयेन जाफैयो। गुबुन गुबुन हारिनिफ्राय गोबां सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैनायखौ लानानै फैगौ 22 सेप्तेम्बराव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव 9 नं बनरगाव बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि रबिराम ब्रह्मआनो देरहासार जागोनखौ फोरमायथिदों इउपिपिएलनि दैदेनगिरि हान्थिगिरि नार्जारिया। जों मिथिगौ बर'नि जोहोलाव एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव उदां अख्राङाव फैनो हायाखै। बेनि गेजेराव थांनाय माखासे दान सिगाङाव रन्जन दैमारिया 20 साननि थाखाय पेरलाव उदां जानानै न' फारसे फैदोंमोन। नाथाय न'आव फैनाय समाव बर'नि गोबां दैदेनगिरि आरो खुंथाय सोरखाराव थानाय दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिखौ खौरां लाहैयाखै। बे बाथ्राखौ लानानै डक्टर अनजालि दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव सोंथि खालामनायाव माखासे बाथ्रा बुंथिदों। जेराव गेदेमा रन्जन दैमारिया प्रमद बर', दिपेन बर'जों लोगोसे लरेन्स इस्लारिमोनखौ लोगो हमनो लुबैदोंमोन। जायनि थाखाय डक्टर अनजालि दैमारिखौ लिंहरनो थाखाय खावलायदोंमोन बिदा रन्जन दैमारिया। बेनि उनाव अनजालि दैमारिया मेसेज हरो प्रमद बर'नो। प्रमद बर'आ बुंहरदोंमोन लरेन्स इस्लारिया कन्टेक्ट खालामगोन। बेनि उनाव लरेन्स इस्लारिया बुंहरो शिबजों रायलायगोन। गुबुन फारसे दिपेन बर'आ जेबो रिप्लाइ होआखै होनना फोरमायथिदों अनजालि दैमारिया। बेबादिनो फैयै फैयै लोगो हमनो होननानै 20 सान बारलाङो होनना फोरमायो अनजालि दैमारिया। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।